फाइनालि स' लोगोफोर आं दायो बाजि लाहानावहाय माइ गायहैनो थांनो नागिरदों ओमफ्राय आरो खोथियाबो रोगाना होफागोन आरोना माने बेयावनो मोनसे बिराद मोजां इन्टारेस्टिं भिडिअ लानो सानदों आं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो आं साइकेल बरननो नागिरदों आरोना लोगोफोर साइकेल बरनायाव नायलांदो ओमफ्राय थांखासिगोन डाइरेक्ट बाजि लाहानाव माइ गायनो साइकेल बरनसै आं नायलांबाय थादो लोगोफोर साइकेलाबो माथो KTMसो लांसै लोगोफोर नै साइकेला बेनो एकदम होलांसै बेजों डाइरेक्ट बाजि लाहानि न'आव आरोना माने गायनांगौआ बिराद बुरजाखा दिनै आरो गायग्राफ्रा बिराद बुरजा जागोन दिनैनो हाल जांख्राखा लोगोफोर बाजि लाहाना आरोना माने जोंहाना जोबथ'वाखै माने ओइ बाजि गेदेर लाहाना माने दिनै जोबखासिगोन आरो माने हाल जांख्रा बेयाव एकदम हाब्रु फोनलायनायबो भिडिअ नुनो हागौ लोगोफोर नोंथांमोना बिराद इन्टारेस्ट जागोन दिनैनि भिडिअआ नायनांगौबा स' लेट्स गो हेलो गाइस वेलकम टू बिस्टि ब्लग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बे बिस्टि ब्लग यूट्यूब चैनल खेबसे बयखौबो बरायहरग्रोनाय थाग्रोबाय थ' लोगोफोर दिनै जोंहा बाजि लाहा माइ गायदों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना लोगोफोर स्किप खालामना दानाय थ' लोगोफोर नै ओइथिंजाय गायखांजोब्बाय ओमफ्राय नै हरैजाय गायगासिनो हनै ओमफ्राय खोथिया रोगादोंमोन आरोना लोगोफोर आङो माने आं खोथिया रोगाना होग्रासो नालायथो थेवब्लाबो आं गायफाबावगोनसो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दायो नुलांगोन आं माइ गायनायखौ नै थ' लोगोफोर होमबा केमेराखौ आं उनथिंजाय देखायनो सानदों नोंथांमोना नायलांदो होमबा स' नै लोगोफोर होनबा आनैमोना गायगासिनो नै माइ नोंथांमोना माइ गायनायखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्स खालामथारना लोगोफोर ओमफ्राय नै खाथियाव देखायनो र' नोंथांमोना खाथियाव नायो आरोना आनैया माइ गायनानै माबायदि मोनदों दायो मोजाङानो मोनदों मोजाङानो मोनदों नो होमबा स' नै आं हले खाथियावनो देखायजोबगोन दे मानसिफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादों नै जोंना बाजैया नै ओमफ्राय नै आयंमोनाबो गायगासिनो माइ गायग्राफोरा मा बखिगासिनो हनै गायनोथ' बिराद मोजां बायदि मोनथारदों आङो बिराद हाब्रु जादों माथो नै मालाय गायगासिनो र' जोंनिया सासे मानसि देखायनो नागिरदों आं एकदम थाइलेण्डआव थायो आरोना बियो एकदम फैनाया बावथाराखै दाख्लै बावसो फैथारदों नामाबो मा नामथाय मिथिला लाङा आङो गोसोमबो होनना बुङो आरोना मानसिया माथो नायनानैलाय नामखौ बिदि जाथावा नुथारो माथो देलाय मोजां गायलाय देलाय नायनो ओमफ्राय मा जायगायाव थाहैनाय होनदोंमोनलाय नोङो खोन्थालाय जायगाया आया एथ' मोजां सोंदों मा जायगायाव थवाङाव ना मायाव थवां मादै टावां खै बोसोर जाहैखो थाहैनाया ओरैनो 3 बोसोर जाहैबाय थाहैनाया थेवब्लाबो बारा स्पिड जानाय नुवाखै गायनायखौ एसे स्पिड गायलाय देलाय 3 बोसोर गाहाम जाबायनो एसे बावखासिगोनदां गायनायफोरखौहाय माने सिगांहाय माने जोंहानाव गायखायोमोन गायनायालाय खिन्थु बै समावहाय माने जांख्रा जानायाव हाब्रु फोनलायनायाव ओरैबादि स्मार्टमोन गथ'आ दायो बै समाव एसे उन्दैमोन ना दायो देरबाय देरनायखाय एसे लाजिबाय आरो माने स' नै लोगोफोर नायलांदो नै भिडिअखौहाय एकदम गायगासिनो आरो स' लोगोफोर होनबा आंनि गायनायखौबो नायदो लेट्स गो स' लोगोफोर नै होनबा आङो माइ गायनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो नोंनि खाथियावसो गायबावगोन आङो गायजेनबाय आं हले फाग्लासो गायलै मानसिया
Woi, gosom gaयनोबा खाथियाव. खोथिया लानायखौ एसे सिबला दोन. माथो गोसोमासो लासै गायफैनो. Cameraman. थाबोदों खिन्थु बे ससेया. खालामनाय दाव. माइ गायनाय. Kenapa? Kerjai. Kemat sih nak kerja. Camera kayak sini hurlai. Mudah nugun. Garane kale salainya. Saya gitu bukai kerja kau dia. Bila kerja terus bukai. Mantap cuma bintang ni ke. Apa gitu? 그 정도는 사sab으로 손 지나마 그신. Jangan kuat. Manjat lah. 자, 빌라양 구큰 강을 하나 그. Apa buyo? Dah. Kerja mana? Iya kerja. 이 토끼 마사 그거 버시기 바르는 거야. Nanti saya ada apa? Mas, nak ni buat mas tinggal lama. 자, 빌라이. 이들랑 와이 마바 마네 비 인부 자그나 퍼부하이. 오만 치 엄마래 마치 자훈나 그들 그냥 그들. Sini lah. Juga muyah naik dengan ni. Ibu terus jaga pertumbuhan. Macam dah lagi yang dah lagi kan kita dah tenang kok. Atau turut lagi kecian dia. Saya kuliah hasilnya berkembang. Hei, hasoban saya. Hasuan saya. Kerja terus kadang-kadang hasuan saya baik pun baik. hasoban saya sini deh. Tapi mana tu memang orang hasuan saya ni. Anggu je kita tak terdeng. hasoban saya ini. Hasuan saya. Nah, terlah, jiru. Saya ni. Ayo, mati turut ke baik ke. Mati nunggu anu. Bila di sini. Dia baik kasih baik deh. Tuổi nó bu này bàn tay mở ơn. Masih So, logo nोंथांमोना नुखाबायना आं माबायदि गायदों माइखौ थ'नैलै सासेया बखिलाबाय थायो माइ गायनायानो गायनायाबा बेसेबां गायदोंथाय दावरावसो बांसिन नोंखौ र' खाथियाव लायथारगोन आङो र' मा जाथि रायलायनो रोङोथाय सोंनोसै र' आं खाथियावनो बेलाय आदि बासि रायलाय एसे दे आदि बासि रायलाय माबा फाग्ला रायलायखोब्रा थै गोजोन सथिबो मानसियानो बबासिना बबिसि नामाब्रा बबि बायदिसो रायलायो माथो जारला जागोनलै बिराद फाग्ला रायलायखायो सथिबो स' लोगोफोर नै बेयाव गायफैलायबाय आरोना सानजागालनिखौ गायखांबाय न' उनथिंखौ आरो होफैलायबाय नै गायनाया नैबेल'सै लोगोफोर बे जोब्बाथाय आरो जोब्बायानोसै आरो ओइथिंजाय माने ब्रादाराबो गायगासिनो ओइ नै हारसिं गायगासिनो ओइनि खोथिया रानगासिनो सासे आरो jangkra दासो jangkra गावखौबो लागा jangkra दासो जादों दा
So logoफोर नै एकदम माइ गायनाय बिराद इन्ट्रेस्ट जाथारदों आरो ना मोजांसो दं माथो गायनोलाय सान्दुंआ बिराद गोसा दुंलायबायलै जांख्रा दासो जादों दा जांख्रा ओमफ्राय नोंस्राबो फोनजादो एसे सोरबा हाब्रु फुनलायनाया हाब्रु फुनलायदों आरोना आं हले ओमफ्राय भिडिअ लाग्रासो गाइस फाइनाली सो गाइस जांख्रानि जोंहा नै दाउ लाबोखाबाय ओइ सासेया जोंना गोदान नागिरदों हनै आरो बाजैया हनै एकदम गांआ मोजां गुवाखैना फुवाना होगासिनो आंहाथ' खोथिया रोगानाय सेस फाफ्लि साफ्लि दोआजोब्बाय नै नायनो नामा रायजोफोर देखायथ'ला खै केजिलै बयलारा 4 केजि नो गाइस नोंथांमोनाबो जांख्रा जानोबा फै गायनाया जोबथ'खायाखै खिन्थु बयलारखौ गोदागोरबाय आरोना दा हास्लाबनाय नङाना बेनिखायनो तारातारि मावखाबाय थारमाने गायखांबाय आरो हाब्रु फुनलायलायबाय एकदम गायखांबाथाय गोसो बायदि जा आरो लों इन्जय जांख्रा गोसो बायदि रंजा स' लोगोफोर नै होनबा नाबो लाखिखाबाय नाबो फ्राय खालामसै आरो दिनै इन्जय ना लाखिखाबाय नै लोगोफोर नै फुरा सेरसेसो लाखिखाबाय नाखौ थोखाबाय दिनै इन्जय जांख्रा स' लोगोफोर नै जोबसिगोन नालायथो जोंनिया जांख्रा नालायथो होबाय नै दा लानाया आंथ' केमेरामेन मिथियो आंखौ होसोबा बोरै जानांगौ बे केमेरामेनखौ होसोबा बोरै जानांगौ आयौ आयौ केमेरामेनखौ होसोबा बोरै जानांगौ बेबायदिबा माथो भिडिअखौ लानो मोननाय नङा केमेरा स्टेन्डखौ फोननो हागोन नाथाय मानसिखौ फोननो हानाय नङा खिन्थु स' लोगोफोर नै ओरैबायदि आरोना हाब्रु फुनलायनो थाखायनो एकदम नेलायलायगासिनो सयथिबा आंथ' थांखाथारालै फैजाथारा होख्लायबावनो सासे होखाव जांख्रा जांख्रा लागाव खावलाया हामा दे खावलाया फोननाङा ज' लोगोफोर नै होनबा जोबथारसिगोन नै बेल'सै नैबे दब्लाय मोननैखौल' हमना लादो आरोना गाइस ओमफ्राय माने बे जोबखांबाथाय जानाय लोंनाय जासिगोनलाय आरो स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट्स खालामदो लोगोफोर लोगोसेनो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ बयनिबो सिगां नुग्रोयो गाइस बेनिखायनो बे आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ अरायनि थाखाय साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर
स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामदो लोगोफोर चेनेल माबा भिडिअखौहाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन